मोनाखै। हायोबा फंबाया आंनो एसे रांफोर हेफाजाब होथ'दो। नांगौ जायोब्ला उनाव हाफोरखौनो माबा मोनसे खालामजागोन बे। आंबो रां रुफानि बिथिङाव बिराद गोब्राब दुरबल जानानै दंथारो दा। दा आं मोनसे राहा होनो हागोन, नाथाय बुंलाय फंबाय, मा राहा बियो? नाव रां दाहार लानो, रां दाहारखौ होगोन नोंनो। मानो होनबा नोंहा हायानो दंखायो। बेबायदि हा हु थानायनि सानदांगा माहाजोना। आंबाथ' बे आदा गोमजोरमोनहालाय गोदो बिमा बिफानि दिनाव मा दं मा गैयामोन? लोंनाय जानाया बारा, फारि फारि बांगाल जंगालनोसो हा हु फानलाजोब्बाय। दा देग्लाय मेट्रिक फाइनाल होदों, बियो पास जाखागोन। एसेबां थाखा फैसानि अभाबावलाय मा मोजां फरायनो हाबावनो बिलाय? जौ आरोसो लोंबावो। टाउनाव थाग्राफ्रा बै गोजा ना मा गोजा बेलायिफोरखौसो लोंलाबायोनो माथो। बेफोर गावसिनि गोसोनिसो बाथ्रा। बेथ' बाथौ हारिफोरनि कालसारसो आरो नेमखान्थिथार। बाथौ हारिफ्राथ' जौ नङाबा फुजायानो जाबावा। ए रंजालि बैसागुफ्रावबो माथो। खान्थिखौ गारनानै जों मोनसे गोख्रों बर'नि गोग्गो आसार खान्थि दानो नाजानांसिगौ, नङा होमबा दाउखा? अब्लासो जोंनि समाजा दावगानो हागोन। बेसेबां रां नांगौ हरा मानो? निजिराय बंदानो। नो फैसाया नै बेगा लाखायाबो। दा थांनानै सावला बावला जुमाय लोंहैदोलाय आरो। खालायला बायो नामाब्रा?